लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जेब्ला जोङो मानसिफोरनाव फ्रेन्ड रिक्वेस्ट हरो अब्ला जोंना फ्रेन्ड रिक्वेस्टआ थाङा। नै बेबायदि अपसनसो देखायो। दा नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदि प्रब्लेमा नुजादों जानो हागौ लोगोफोर। दा जोङो बेखौ माबोरै थिक खालामनो हायो नै। दा आङो मानसिफोरनाव फ्रेन्ड रिक्वेस्ट हरो अब्लानो आंना नैबेबायदिसो नुजायो, माने फ्रेन्ड रिक्वेस्टआनो केन्सेलसो जाना होयो लोगोफोर। दा जोङो बेखौ माबोरै थिक खालामनो हायो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बिनिनो मोनसे भिडिअ लानानै फैबाय। दा नोंथांमोनाबो सोरनाबा बेबायदि प्रब्लेम नुजादोंब्ला नोंथांमोना बेखौ जेबो सिन्था खालामनाङा। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौ माबोरै थिक खालामनो हायो बिनिनो मोनसे भिडिअ लानानै फैदों। जायफोरना बेबायदि प्रब्लेमाव दङ नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि प्रब्लेमाबो सल्भ जागोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना जायफोरना बेबायदि प्रब्लेमाव गोलैदों, जायफोरना बेबायदि प्रब्लेम जानानै दङ, नोंथांमोना जेरै आं खालामदों बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दा आङो नै फ्रेन्ड रिक्वेस्टआव फैनोसै। आङो दा जिखुनु मानसिफोरनो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनोसै। दा फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनानै दा नोंथांमोना नैबे अपसनखौ स्क्रिनशट खालामनानै लानांगोन लोगोफोर। दा जा मा अपसन देखायदों बेखौ खनसे स्क्रिनशट लादो। दा आं बेखौ स्क्रिनशट लाखांबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौनि प्रफाइलाव खनसे क्लिक खालामनानै होदो आं थिर आइकन होनायाव। बिनि उनाव नोंथांमोना गाहायाव लाबोदो। गाहायाव लाबोनानै नोंथांमोना नैबे अपसनखौ खनसे थुनानै होदो लोगोफोर। नै बेनो जाहैबाय हेल्प एन्ड सापर्ट। दा नोंथांमोना हेल्प एन्ड सापर्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना नै बाहाय लाबोदो नैबे रिपर्ट ए प्रब्लेमाव। दा नैबे रिपर्ट एन्ड प्रब्लेमाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबे कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेम नोंथांमोना बेयाव खनसे थुनानै होदो। आं दा बेयाव थुनानै होबाय। दा बेयाव बेबायदि अपसन नुजागोन। नोंथांमोना नैबे इनक्लुडआव होनांगोन, नैबे आं थिर आइकन होनायाव। दा आं बेयाव खनसे थुनानै होनोसै। दा बेयाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन सेलेक्ट प्रडाक्ट। नोंथांनि प्रब्लेमा मा नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथांना फेसनि प्रब्लेम जादोंबा फेसखौ सेलेक्ट खालामदो, प्रफाइलनि प्रब्लेम जादोंबा प्रफाइलखौ सेलेक्ट खालामदो। दा आंना फ्रेन्ड रिक्वेस्टनि प्रब्लेम नालाय लोगोफोर, बेनिखायनो आङो दा फ्रेन्ड रिक्वेस्टखौ सेलेक्ट खालामसै। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनखादों फ्रेन्ड रिक्वेस्ट। आं दा बेयाव खनसे थुनानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। बेयाव होनाय दङ आपल'ड फ्रम फन। नोंथांमोना नैबे गाहायनि अपसनाव खनसे थुनानै नोंथाङा सिगां स्क्रिनशट लानायखौ आपल'ड खालामनानै लाग्रोनांगोन। आं बेयाव दहाय स्क्रिनशट लानायखौ आङो आपल'ड खालामनानै लाबाय। बिनि उनाव नोंथांनि प्रब्लेमा मा नोंथाङा बेखौ खोन्थानानै लानांगोन। दा बेयाव आंनि प्रब्लेमखौ आङो लिरनानै होनोसै लोगोफोर। नै बाहाय दा बेयाव होनाय दंखायो नै डिसक्राइब दा इसु। दा नोंथांमोनाबो आंनि बायदि सेम प्रब्लेम जानानै दंजायोब्ला नोंथांमोना जेरै आं बेयाव मेसेज टाइप खालामदों बेबायदि टाइपनि मेसेज खालामनानै हरबानो जाबाय फेसबुक टिमनो। दा आं बेयाव मेसेज टाइप खालामग्रोनोसै। दा बेयाव आङो होनानै लाबाय डियार फेसबुक टिम प्लिज सल्भ फ्रेन्ड रिक्वेस्ट प्रब्लेम। आङो दा बेबायदि टाइपनि मेसेज खालामनानै फेसबुक टिमनो दैथायहरनोसै लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे अपसन नुखादों नै। जुदि नोंथांमोनाबो आंनि बायदि सेम प्रब्लेम जाजादोंब्ला बेबायदि टाइपनि मेसेज हरबानो जाबाय डियार फेसबुक टिम प्लिज सल्भ फ्रेन्ड रिक्वेस्ट प्रब्लेम बिदि लिरनानै नोंथांमोना नैबे सेन्ड अपसनाव थुनानै होबानो जाबाय। दा आं नैबे सेन्ड अपसनाव खनसे थुनानै होनाय लोगो लोगो आंनि प्रब्लेमा फेसबुक टिमनि गेजेराव सौहैसिगोन लोगोफोर, माने फेसबुक टिमनाव थांसिगोन। दा आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बिसोरो सानसे बा साननै लागोन। सानसे बा साननैनि गेजेरावनो आंनि प्रब्लेमा सल्भ जागोन लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जुदि आंनि बायदि सेम प्रब्लेम जाजादोंब्ला बेबायदिनो खालामनानै लाब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांनि प्रब्लेमाबो सानसे बा साननैनि गेजेरावनो सल्भ जागोन होननानै आं सानो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।